मुलुगाव राव थांगासिनो दङ। आङो गुबुन गुबुन समस्थियाव जोंनि बुथ कमिटिफोरजों रिभिउ लादों। जानुवारि दाननिफ्रायनो बुथ कमिटिफ्रा खामानि मावदोंमोन आरो बिसिनि खामानि मावनायनि आं रिभिउ लादों आरो निसिमा समस्थियाव दिनै जोङो रिभिउ लानानै मिथिबाय जे जोंहा बेवहाय 8000 फेमिलि दङ। 8000 फेमिलि माने प्राय 26,000 भट आरो निसिमायाव 20,000नि गाहायावनो जेननाय देरहानाया जायो। जिहेतु जोंहा 26,000नि बारा भट दङ निसिमा समस्थियाव जोंनि बिजाथि रनजित बसुमतारी बिथाङा 8निफ्राय 10,000 बांसिन भट मोननानै देरहानो थांगासिनो दङ। आङो निसिमानि बुथ कमिटि, प्राइमारि कमिटि, भिसिडिसि लोगोसे जोंनि माने ब्लक कमिटिखौ आं धन्यबाद होयो जे बिथांमोना सेन्ट्रेल कमिटिया थिनहरनाय बायदि जोबोद डिसिप्लिनाव खामानि मावदो, गासैबो हारि माहारिनि गेजेराव खामानि मावदो आरो बियो गासैबो दिनै आं नुनो मोनबाय बेवहाय पेपाराव जे निसिमा समस्थिया खुनु जेंना गैयाजासे क्लिन सिट जों देरहानो थांगासिनो दङ। मुलुगाव राव फाननाय दखान जेरावबो गैया। दावराव देख्रेबा बहा आबिस्कार खालामदों आं मिथिया। राव हारिमु फाननाय दखान जेरावबो गैया आरो जोंथ' सोमावसारना फैनाय, जोङो जांख्रिखांनायनिफ्राय फैनाय 30 बोसोर जोङो सोमावसारना फैनाय। बिथाङा गावनि मोदोमनिफ्राय थैखौ दाननानै मा नुगोन आरो जोंनि थैखौ जुदि बरननानै नायोबा मा नुगोन, बिनि डिफारेन्सखौ जुदि नायनो हायोबा नायनो हागोन। दा बेवहाय बिथाङा जों नुदों थांनाय 10-15 बोसोराव नाबां जाबां बुखिगासिनो दङ। गाव दिनैनि समाव बिफां फांसे गायदोंना गायाखै मिथिया जोङो, बहाबा माबा मोनसे खामानि मावदोंना मावाखै मिथिया। बे 10 बोसोरसोआवथ' जों खालि नाबां जाबां बुखिबाय थानायखौनो नुदों। दा गावनि फंबाया पावाराव गैयैखाय माने बिथाङा फाग्ला बायदि जादों। दा गावनि फंबायखौ पावाराव लाफिननो नागिरदों। ओरैबायदि फंबायखौ पावाराव लाबोनो नागिरदों, थांनाय 5 बोसोराव बिथाङा खनसेबो एसेम्ब्लियाव फैयाखै। थांनाय 5 बोसोराव बड'लेण्डनि रायजो राजाफोरखौ बिथाङा जोगारदों, दुखु सुखुआव खनसेबो नायफैयाखै। दा बेबायदि मानसि सिन्तानि मानसिफोरखौ लानानै रायजोबो दानो हाया, समाजबो जौगाहोनो हाया, ओनसोलबो जौगाहोनो हाया। थेंक इउ।